आं जेबो भुल मावाखै आं एवारनेससो होदो मानोना आंनि पूर्वपुरुष आबै आबौ आंनि आफानि बिमा बिफा आरो जोंबो दासिमबो जोङो बाथौआनो आं दिनै सोंदों बिथांमोना जुदि हिम्मत दङब्ला ठिकादारफोरनो मानो फैसा होनो हायाखै 2500 कोटिया मानो लायाबिलिटि गालांखो खुलुमबाय रायजोफोर आरोबाव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय आसा खालामदों भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानैहाय स' लोगोफोर आङो दिनै नोंथांमोननि थाखाय आरोबाव गोदान मोनसे भिडिअनि सोमोन्दैहाय खेंफोरथि होनानैहाय होनो साननानैहाय बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों जों नुदों सासे बिपिएफ पार्टिनि तामुलपुरनिफ्राय जायनि मुंखौ जोङो जितेन मोसाहारि होननानै जों खोनानो मोनदों दा बिथाङा गावनि जे गोरोन्थिखौहाय खेंफोरथि होनायावहाय बियो गावखौनो गोरोन्थि होननानै साननानै लायाखै आरो बिथाङा बुंदों जे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनोसो एवारनेस होदोंमोन होननानैहाय दानि देरफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौसो एवारनेस होदोंमोन होननानैहाय बिथाङा बुंदों नाथाय बिथांनि एवारनेसआ माबायदि बेखौहाय फुल भिडिअ आं नोंथांमोननोहाय होनो थांगासिनो दङ नोंसोरो बिनि फुल भिडिअखौ खोनासं एवारनेसआ माबायदि जितेन मोसाहारिनि एवारनेसआ माबायदि जानो हागौ जितेन मोसाहारिया बै समावहाय लोंनानै बाथ्रा बुंदोंमोनबो जानो हागौ खोमा मोनसे ख्रिस्टाननि जायगायाव थांनानै बे भाषणखौहाय बियो हैदों मोनफ्रोमबो बिथांनि जि बुंनाय राव गासैबो सरकारखौ लाजि फोनांनाय इउपिपिएल आइजो गांखंनि लिडार प्रेसिडेन्ट सेक्रेटारि भिसिडिसि चेयारमेननि हिन्जाव मेम्बारनि हिन्जावफोरासो बोरमाखौ अमाखौ दाउखौ रानि लादो सप्तासेयावनो सेलटेप थैजोबदों बोरमाया गांखो जानो हाया दाउआ आदार जानो हाया सानथामावनो थैदों अमाया दा माने ओइ माबा अमायालाय आदार जाया गुन्दै जाया खालामनानै हांख्ल'ना सेलटेप मा नाङाखै इफोरो गोरिब गुन्द्रा रायजो साहा दखान होनाय सबजि फानना जानाय बिथांमोननो हरनायबा मा जागौमोन अमा बोरमाखौ ओरैबायदि जोथोन लागौमोन माला बिथांमोना नङा होमबा दिनै मा खालामखो बियो मिशन फोसावना दिनै आइएसपिएल बहायदो बियो फुटबल खेला नलेज फेस्टिभेल बनायदों क'क्राझाराव इउनिभारसिटियाव नङा होमबा जोंनि तामुलपुराव ख' खेला एसियान ख' खेला बहायदो कौटि थाखा मारिदो एखेबारे बापरे बाप कौटि फैसा दिनै साला जोंहा दैजिं फेस्टिभेल दंमोन बाहाय दैजिं फेस्टिभेलाव जोंहा मायबा सोरबा साहा दखान होनानै सोरबा मैगं फाननानै सोरबा जोंनि दुखिया गोरिबफोरा बाहाय मान दाउदै दैनै फाननानै रुनानै घुगनि फाननानै नङा होमबा एसे 6 मास 7 मासनि थाखाय एसे इनकाम खालामना लायोमोन लैखोन साया बेखौबो बन्द खालामनांगोन बे दुखियानि उदैयाव लात मारिनाया हा दुखियानि गोरिबनि उदैयाव लात मारिनाय पाप नांगोन नाङा आंनिया थब्लं दा एकदम सिदा सादा जुदि नङाबा आं होना हर दानो नोंथांमोना आं दानो थांगोन नंगौना नङा रायजोफोर दुखियानि उदैयाव जाय लात मारिदो बेयो दै सिङाव थानाबाबो खारग'आ इयो इन्द्र देबताया जेरैबायदि दै सिङाव थानाबो खारग'आखैमोन बेबायदि जागोन गोबां खोथाखौ बुंलिया रायजोफोर समनि आंखाल मालाबा बिराद मोजाङै फैगोन बरियानो नोंथांमोना आलायो जोंनि दुखु नांथावनो जोंनि तामुलपुरथिंजाय माने बेदर एवै सेरेब फानना जायो बाजारफोराव इमान दुखिया गोरिब बिसोरखौ मेगना नुवाखै ना काटनि ससमा गानदों बर'आलाय बिसोरनो 5000 गियान सोरां बिथांखि होनो हायामोन अनसाय बिथांखि जथेस्थ'मोन 5000 दिनै इउपिपिएलनि लिडारफोरासो रानि लाबाय थादों बे रखम अबस्था होमबा बे सरकारखौ मानो फोथायनो जोङो आरो मोनसे बिथांखि दंबावो माइनाव सोरां बिथांखि गियान सोरां बिथांखिया सोरबा स्टुडेन्टफोरा मोनो स्कलारशिप बायदि बेखौबोथ' रावबो मोनाखै होमबा मा फोथायनो जों दा इउपिपिएल सरकार बे बिसुलिया सरकारखौ मानो फोथायनांगौ जोंहा हाग्रामाया बर'नि सासे ग्रेट लिडार हिर' हाग्रामा सारनि सायाव फोथायनाय लाखि जाय जि जेराव दङ नङा होमबा जोंनियाथ' बिपिएफ खा गासैबो दा थेवबो इउपिपिएल थांनायफोरखौ एसे बुजायनानै नोंथांमोना लाबोनो सेस्था खालाम कुनु गावला गावलि खालामनाङा जोंनिया बिदिनो था आरो 5 मास
मास ने रायजोफोर दिनै मोनसे खोथाखौ बुंबावदोंमोन प्रमद बर'आ जोंनि एखेबारे फरायफुनाय सोरबा डिग्री पास सोरबा MA पास सोरबा हाई सेकेन्डारि पास दिल्ली केलकाता मुम्बाइ माद्रासफोराव थांना दोनहैयो केरेला गुजरातआव ना पेकिं खालामनो सोरबा दावदै खननो माबा माबि खालामनो दोनहैयो मोनसे बाथ्राखौ बुंदोंमोन बिसोरखौ लाबोनानै फंस्टाप होनो होननानै मोनजादा खाम गैया खुगाल' बिनिया बेव खामानियाव एख' गैया आं मिथिजोबो बिनि बाथ्राखौ माबायदि थगायो मानसिखौ बाबनांगोन बयनिखायनो जाबाय रायजोफोर उनाव लोगो मोनफिनगोन लेट्रिन होनायनि नामावबो 900 थाखा जायोनो लेट्रिनफ्रा जायो बेनोथ' आं मोनसे मिटिङाव बुंदों नोंथांमोना जुदि लेट्रिन लानायनि नामाव जुदि 900 थाखा होनांगौबा 200 थाखानि प्लास्टिक गोसोम सेरसेबा सेरनै बायना लाना फै नोंथांमोननि हाखौ माने माबानि मा होनना बुंदों बारि खनायाव कासा लेट्रिन बनाय बेयावनो खामानिखौ मावबाय था होनना बुंदों बिसोरनि लेट्रिन लास्लायस्लाय 900 थाखानि नंगौना नङा दे मुवानिफ्राय 900 थाखा होनलाय दिनै गुरसि 1 मुथा फाननो लाबोदों लेस्रा 1 मुथा फाननो लाबोदों सोरबा माने उमथ्रु बिबार लाना फैदो फाननो बेफोर मानसिफोरा बोरै 200 थाखा होननानै लेट्रिन लानोलाय हा थैना थांनायानो मोजां दं बिसोरनिफ्राय लेट्रिन लाबा थ' बेनिखायनो फोथायनाङा रायजोफोर नैबे प्रमद बर'नि गोदै गोदै रावखौबो फोथायनाङा आं खुलुमदों नांगौबा आथिङाव हमगोन आं जियानो जाया मानो जोंहा दंफांनिखौ बुंखांबाय दंफाङावबोथ' बिराद एडिक्सनखौबो बुंखांबाय नङा होमबा जोंनि हायावनो जोंनि ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआवनो जोङो होखारजानो गोनां जादों मानि थाखाय प्रमद बर' सरकार फैनायनि थाखाय हाग्रामा सारनि दिनाव इभेक्सन खालामदोंमोन नामा हाग्रामा सारनि दिनावथ' इभेक्सन जायाखैमोन दा प्रमद बर' सरकारासो फैनानै एकदम जोंनि ब्रह्म बसुमतारी माबा माबि एखेबारे इभेक्सनानो इभेक्सन बेयाव थाबाय था धोरोमखौ लाना जोंहा एना एनि खालामनाङा थाबाय था आरामसे आरो सानफ्रोमबो इसोरखौ सिबिनांगोन फुजिनांगोन होबासो न'खरा आगबारिलाङो जोंनिया इसोरखौनो बावगारना थायो जोंनिथिं मा जादों बाथौआ बांसिन ना बाथौआरिया एकदम बाथौनि बिथाया उरलायनाय एकदम हाग्रा रज'लायनाय उरलायदों गिराया बायलाला आलारि बाथि लगायग्रा बे बाथिया गुबुनना थायोलै दै सारनाय बे लथाया ओरै खांग्रा थायोलै मालाबा आरो मा खालामो सुनिबार सोरबा बिस्तिबारावसो लगायो सुनिबार बिस्तिबारावसो शिब बाबा आरो पार्बतिया खावला खावलि नुजाफैयो आरो हायोबा सानफ्रोमबो लगायगोन रोंलै सानफ्रोमबो लगायबासो इसोरा नोंखौ नायगोन मा खालामदों मा मादों बियो होमबासो साफा जालाङो जानाङि खामानियाबो जालाङो इसोरखौ सिबिबा बुजिबाय थाबा बेनिखायनो सानफ्रोमबो ना बेदर जानाङानो सानफ्रोमबो ना बेदर जाबा लुखिया एरा होयोनो मा लक्ष्मिया माइनावा एरा होयोबा न'खराव अभाब अभिजग माइरं जानाय नङा माइ जानाय नङा नोंनि न'आव बेनिखायनो अब्ला रायजो राजा नोंथांमोना खोनानो मोनबाय जितेन मुसाहारिया मा राव बाहायदों बेयावहाय जानो हागौ बे समावहाय बिथाङा एसेसो लादोंमोन खोमा बेनिखायनो गावनि बुंनाय रावफोरखौहाय बावबाय दा बिथांनि बुंनाय फंफ्रोमबो रावानो इउपिपिएल पार्टिखौ बदनाम होनाय दा जाय मानसिफ्रा बिपिएफ खौ दिनैसिमबो सापर्ट खालामो बिसोर बायदि मानसिया साफ्रोमबो मोनफा मोनफा बुस्थु मोननैनि थाखाय बिपिएफ पार्टिखौ सापर्ट खालामगासिनो बै समावहाय बिथांमोना सिखा खदाल थाम्फैनि मुसारि बेफोरबायदि मोनदोंमोन आरो जायफ्रा मेम्बारमोन बिसोरो उदां गुलाब गुथाब रां बाहायनो हादोंमोन नाथाय नैबे इउपिपिएल सरकारनि समावहाय बिथांमोना बे सुबिदाखौ मोनाखै बिनिखायनो बिथांमोना बे सुबिदाखौ मोननो थाखाय बिपिएफ खौ माबोरै लाबोफिननो हायो बेखौ हास्थायनानैहाय इउपिपिएल खौहाय नेवसिगारदों रायजोफोर अब्ला जों बिनिफ्रायनो बुजिनो मोनो दे बिपिएफ पार्टिनि सापर्टारफोरनि साननाया मा साफ्रोमबो आं सानो बिपिएफ पार्टिनि सापर्टार्सफोरखौहाय जितेन मुसाहारिया जेरैबायदि बाथ्रा बुंदों बिसोरनि बायदिब्ला लोंग्लुं जाग्लुंआनो मोजांसिन खेला दुलाया बर' हारिनि थाखाय खामानि गैया
स्पर्ट्स फालिनाया स्पर्ट्स खुंनाया बर'नि थाखाय खामानि नङा नलेज फेस्टिवल खुंनाया BPF नि थाखाय मोजां नङा दुरान क्लाब बायदि स्पर्ट्स बानायनाया BPF नि थाखाय मोजां नङा सुपार 50 बायदिया BPF पार्टीनि थाखाय मोजां नङा बै जे अरुणोदय बिथांखि बेफोरबायदिया BPF पार्टीनि थाखाय मोजां नङा जोङो सिदा बाथ्रा बुंनो हायो BPF पार्टीया माब्लाबाबो गोजोन सान्थिखौहाय हास्थाया दैजिं फेस्टिवलखौहाय गोसोखांनानै बेयाव बुंदों दैजिं फेस्टिवला बर'नि थाखाय मा उन्नति लाबोदों दुरान क्लाब बायदि स्पर्ट्सखौहाय जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय लाबोनो हादों गोबां सारा मुलुगावनो मिथिसार जादों बर' हारिया नलेज फेस्टिवल खुंदों गिदिर गिदिर मानसिफोरा बेखौहाय रेसपेक्ट खालामनानैहाय मान बावदों अब्ला नोंथांमोननि बे BPF पार्टीनि दैजिं फेस्टिवला सोरजों गनायजानाय सोर मिथिदों नोंसिनि दैजिं फेस्टिवलखौलाय लाजिनो सोलोंब्रा एसे जायफ्रा BPF पार्टीखौ सापर्ट खालामदों नोंथांमोना लाजिनो सोलों मासे अमाया हाब्रुआव दुगैग्रा बे अमाखौ नोङो जेसेबांखि साबोनजों थुखैया मानो बियो हाब्रुआवनो दुगैखागोन बेदर जाग्रा मोसाया बेदरखौनो जाखायो बेयो ओंखाम जाया बेनिखायनो आं बुङो सिगांनि बारग' पार्टीखौहाय नागारदो गोदान पार्टीयावहाय सापर्ट खालाम हाजारब्लाबो माबा मोनसे उन्नति जागोन जि बाथ्रा बुंबायदों बिक्रम दैमारिया ससियेल मिडियायावहाय रायजो राजानि सिगाङाव थिखादारनि बाथ्रा बिनि फिननायखौबो आं नोंसोरनो होनो थांगासिनो दङ खोनासं बिथाङा मा फोरमायदों बिक्रम दैमारिनि सोमोन्दै बहाय जोङो कास्टम बसुमतारीखौ नुदों बहाय जोङो प्रहलाद नार्जारीखौ नुदों बहाय जों रिन्जय नार्जारी बिथांमोनखौ नुदों जाय बिथांमोना मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादावनो खामानि मावदोंमोन नाथाय माबा मोनसे जाहोननि थाखायनो साथामबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बोख्लायजानाय बिथांमोना सोद्रोमाफोर दा बिथांमोना जे बाथ्राखौ बुंदों गासिबो बाथ्रा नंखाय आरो बहाय आरो सासे दंबावो जितेन मुसाहारि नोंथांमोना नुदों तामुलपुरनिफ्राय फैनानै बुंदों बिथाङा ओरैबायदि बाथ्रा बुंबाय कन्ट्रोभार्सि बबेबा केम्पेइन खालामनो थांनायाव सोरबा धोरोमारिखौ दिनै बुंनानै लादों किन्तु जोंनि इउपिपिएल दोलोआ कोनो धोरोमनि धोरोमारि आफाद एबा कोनो धोरोमखौ जों आघात होनानै दिनै राजनिति एबा नैबे फोसावदिंनाय हाबाफारियाव जों जेबो हाबाफारि लायाखै जों खालि बेखौल' बुंगोन जोङो मा खामानि मावनो नागिरदों जों गोबाव सम बे जायगायाव असान्ति थासारिमोन जों सान्ति थासारि लाबोनो हादों दा उननिनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ लोगोसेयै बिटिआर बे हालामाव आथिखालनि जे गुबुन गुबुन जाथि गोष्ठि रायजो राजाफोर बिथांमोनहाबो बे जोंनि इउपिपिएल दोलोजों थानानै खामानि मावनो नागिरदों मोनसे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बेयाव थानाय बिभिन्न जाथि गोष्ठिखौ बिथाङा मोजाङै सामलायनो हायैखाय बर' अनाबर'निबो सृष्टि जादोंमोन नाथाय बे थासारिया दिनै गैलिया दा बेनिखायनो जों बुंनो हायो नैबे जे उफ्रा बिसायख'थि बेवहाय जोङो 1 लाखनि बारा भट मोननानै जोंनि बिजाथि मानगोनां निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा देरहालांगोन बाव खुनु सन्देह गैया खालिबोल' जोङो रायजो राजाजों आरोबाव मोजां थासारिखौ जोङो जाहाथे लाबोसिननो हायो बिनि थाखाय जोङो गामि गामि सावरायदों गामि गामि जोङो बिथांमोनजों लोगो हमज्लायदों गतिके बेयाव कंग्रेसआथ' जेबोनो गैखाया अस्तित्व गैया ना नों सेन्ट्रेलाव दं ना स्टेटआव दं ना जोंनि बिटिआरआव दङ आरो मोनसे बाथ्राखौ आं बे दिनैनि बे नोंथांमोननि रादाब बिजोंनि गेजेरजों फोसावनो लुबैदों हाग्रामा महिलारिनि BPF दोलोनि लास्ट जे बिथांमोना इलेक्शन कन्टेस्ट खालामबाय आं सानदों बेनो लास्ट जागोन आरो कोनोदिन बिथाङा राजनीतिक भाबे बेवहाय माने मुलाम्फा लानो हानाय नंलिया मानो होननानै बुङोबा 17 बोसोरावनो मानसिफ्रा नुखाबाय दा बेनिखायनो जों बिथांखौ खावलायदों बिथाङा BPF नि दैदेनगिरि जानानै जानला मोनला बाथ्रा होनस्लायस्लाय जोंनियाव फै जों बिथांखौ नाजावनानै लागोन आरो बिनि बाहेरा बिथाङा खुनु गठनथर गैलिया दिनैनि थारिखआव दिनै जाय बिथांमोनहा दखान थांनानै बुंहैदों ठिकादारफोरनाव फैसा गैला ठिकादारफोरनाव फैसा गैला होनोब्ला 2016 सननिफ्राय बिथांमोना ठिकादारनो कोनो फैसा होनो हायाखै दिनै बिटिआर सरकारा बिथांमोननि बिटिसि सालायनाय समनि 17 बोसोरनि जे मोनसे लायाबिलिटिस 2500 कोटी बिथांमोना गुबुन गुबुन बिथिंनि गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनि थाखाखौ नटसाट खालामजोबदों ठिकादारफोरनो फैसा होनो हायाखै फैसा होनो हायैया बिथांमोनसो दाय जोंनि दाय नङा
दिनै बिथांमोना बुंदों ना बेदर नाङाखैनो मैगं थाइगं नाङाखैनो आंथ' बेयाव 28 थारिखनिफ्रायनो दङ बे लेखायाव जोङो केम्पेइन खालामनानै बेलासियाव हाथायाव हाबो माथो ना बेदरखौनो जों मोनहैया गासिबो नांजोबो रम रमा सोलिगासिनो दङ दा बिथांमोननि खोथाफ्रा गावसिनि खोथायावनो गावसोरनो माने फान्दायनानै लानाय बाथ्रा गोजा असमियाव मोनसे बाथ्रा दङ कटाते कटा जाय कटाते बटा पाय नों मोजां बुङोबा नों बहायनो पुरस्कारबो मोनगोन नोंनि बुंनाया जायाबा बहायनो नोङो दानगार जागोन दा बिथांमोननि बुंनाया गावसोरखौसो बुंनानै लादों 17 बोसोराव मानो बिल होनो हायाखै 2500 कोटिखौ सोर जाजोबखो जोंनो दिनै हिसाब नांगौ दिनै जाय बिथांमोना हाथाय हाथाय थांनानै केम्पेइन खालामदों बिथांमोननि आं दिनै सोंदों बिथांमोना जुदि हेम्मत दङब्ला ठिकादारफोरनो मानो फैसा होनो हायाखै 2500 कोटिया मानो लायाबिलिटिस गालांखो बेखौ आं बिथांमोननाव जबाब बिनाय जाबाय अब्ला बे सासे बिक्रम दैमारिया रायजोनि सिगाङावहाय नंखाय बाथ्रा बुंदोंना बुङाखै बै समाव 17 बोसोर क्लाइहालागै बिपिएफ पार्टिया बिक्रम दैमारिमोन बायदि ठिकादारनो मानो बिल पास खालामाखै आरो नोंथांमोना खोनाबायना बेसेबां बिपिएफ पार्टिया बिल हमथानानै दङ हाग्रामा महिलारिया बै समावनो बेफोर बिलखौहाय पास खालामना होनांगौमोन मानो पेन्डिं जाखो दिनै बिक्रम दैमारिया गोदान सरकारखौहाय मानो बेफोरबायदि असान्ति रायजो राजानि सिगाङाव नंखाय बाथ्रा फोसावनानै होखो मानो लाजिनो रोङाखै कास्टम बसुमतारीनिबो गोबांथार स्टरि दङ आरो प्रहलाद ब्रह्मनिबो उफुद्रुद दिनैहाय बर'नि गेजेरावहाय बिपिएफ पार्टिया बै समाव जेरैबायदि गावसोर गोसो बायदि थुथाब भट होनो थिनदोंमोन बेफोरबायदिनो खालामनो दासिमबो नाजायो दाबो रायजो राजाया आरोबाव बिपिएफ पार्टिखौनो सापर्ट खालामगासिनो दङ जायफ्रा बिपिएफखौ सापर्ट खालामगासिनो दङ बिसोरो जाम्बा जाम्बि गोजासो आंनि नुनायावहाय दा नोंसोर नुबाय दा जितेन मुसाहारिया मा बुंदों बेसेबां थगायसुला बिक्रम दैमारिया बेसेबां थगायसुला कास्टम बसुमतारीया बेसेबां थगायसुला प्रहलाद ब्रह्म बायदिया बेसेबां थगायसुला आरो हाग्रामा महिलारि सारा गावनि मान सन्मानखौनो लाखिनो रोङिबाव अब्ला रायजोफोर गोजोन्थों भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि